दिनैनि 26 जानुवारि 73थि गणतन्त्र साननि गोजोन हामलायनायखौ बयनिसिमबो जासिहरग्रोनाय जाबाय। दानिया फैदो रादाबनि फारसे। दिनै हजाइनि बरपुखुरियाव फुंनि समाव पन्चायतआव फिरफिला बिरहोनाय उनावनो गामियारिफोरा मिथिहोयोदि गथ'फोरा क्रिकेट गेलेनाय समाव बला दाबसे जायगायाव गोग्लैहैयो, जेराव मोनसे बाक्सु दंमोन आरो बेयाव गोमोथावै सासे जोनोम मोनजेननाय उन्दै खुदियानि गोथै मोननो हायो। जाथायखौ मिथिनानै साखाथिनि पुलिस बिफानगिरिया खौरां लाहैयो आरो गथ'नि सोमोन्दै जेबो मिथिनाय जाथ'वाखै होननानै फोरमायथियो। दिनैनि रिपाब्लिक डेआव CM बिथाङा फोरमायोदि थांनाय 15 आगस्टआवबो आरो दिनैनि 26 जानुवारियावबो जोंनि आसामनि मोनबो दल संगठन बायदिफोरा जेबो बन्दफोर फोसावाखै। बयबो गोसो गोरबोजों उदां गोसोयै दिनैनि सानखौ फालिदों, दिनैनि गासैबो हाबाफारिफोरखौ जाफुंहोनायाव हेफाजाब होदों। बेनि थाखाय बिथाङा जोबोर गोजोननाय फोरमायथि हरदों। APSC एबा आसाम पाब्लिक सार्भिस कमिसनजों खुंजानाय चाइल्ड डेभेलपमेन्ट प्रजेक्ट अफिसारनि आनजादाव उदालगुरि जिल्लानि नोलोबारि हालामनि सिङाव थानाय मासखुथि गामिनि ब्रान्दन दैमारिया 59थि रेंक लानानै उथ्रिसारनो हायो। मैया फुंबिलियाव बाक्सा जिल्लायाव सिमला पुलिस थानानि सिङाव थानाय मोनसे दैसा दालाङाव सिमेन्ट लाबोनाय ट्राक आरो स्कुटिजों मोगा-मोगि जाब्रबथाय जायो। बेयावनो स्कुटियाव फैबाय थानाय सानै फरायसुलिफोर फारियै क्रिस्टिना दैमारि आरो फारलिना ब्रह्म आरो बिसोरनि फोरोंगिरि रिजिना कुजुर बिथांमोना दुखुनांथावै जिउ खोमाना लानांगौ जायो। जायगानि सुबुंफ्रा मिथिहोनाय बायदिब्ला जाथाया दालाङाव जानायलाय बिसोर साइड दाननो हायाखिसै। ट्राक सालायगिरिफ्रा गावजों गाव सालायनायाव बाजि नांदोंमोन सिगाङाव सौहैनो थाखाय आरो अभारटेक खालामनायावनो कन्ट्रल खालामनो हायैयाव थोंजोङै फोरोंगिरि आरो फरायसुलिफोर फैनाय स्कुटिजोंसो सौदावलायो। जायगानि सुबुंफोरा बे जायगायाव स्पिड ब्रेकारनि दाबि खालामदों आरो बेबादि जोबोर गोख्रै गारि सालायनायखौ सोंखारिदों। ओजोंहाय बे जाथायनि सायाव मिनिस्टार इउजि ब्रह्म बिथाङा खौरां लाहैयो आरो गोथौयै दुखु मोननाय फोरमायनायजों लोगोसे बिसोरनि न'खरनो अनसुंथाइ होनायनि खोथाखौ फोरमायथियो। बे जाथाया थारैनो बयखौबो गोथौयै दुखु मोनहोनानै गालांबाय। तामुलपुरा गोदान डिस्ट्रिक्ट हिसाबै दाफुंजामारबाय आरो खुंथाय गोहोखौ मोनबाय। बेखौ गभर्नर बिथाङा 23 जानुवारियावनो गनायथि होखाबायमोन आरो बेखौ दिनै तामुलपुराव सुबुं खुंथाय सानजों लोब्बा लाखिनानै इउजि ब्रह्म बिथाङा फिरफिला बिरहोनायजों लोगोसे फोसावनानै होयो। बेखिनियावनो थुंगेबाय। गोजोन्थों।